Hello logofer, good morning. Happy shivratri puja. So nongtangmon gaसैखौबो बरायबाय आंनि YouTube channel-आव. लोगोफोर आं दायो शिब पुजा हैनो थाखाय थाबायगासिनो. नैयाव पुजानि खरस दङ. ओमफ्राय बैहाय लोगोफोर दंबावो. जों दा थांनोसै थाबायनानै. स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय अननानै प्लिज. आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै हो. नै लोगोफ्रा माखासे दंबावो फैथ'वाखै. आंनिखौबो ओरैनो हमजादों. दा आंनो हरनायाबो इयो शिब पुजा खेबनाय फट'फोरखौ. नै सासे फैहांबाय, सासे दंबावो फैबावनांगौ. माखासेया दाबो फैया मानो? जानो गाबजोलाय. ओइ रमाय गानखायाखैनो दाबो देलाय आं फैबासो दुगैखांदों. माखौथ' जाबाय होननाय जानो बैथिं जाबावो मोनसे माबालायसिगोनसो जाना ओइथिंनो थांगोन. ओइथिंनियाव नै गोजानथार नोगोरनो आयौ माबोरै थाबायलांनांगौथाय. दाहालागि बिराद भिर जासिगोनसो मानसिफ्रा. आयौ जों माबानो मोननाय नङा. नै इसा सेल्फि लानाया माबायदि सानैजों दाबो जाया. बिराद गोबाव नांगौ आंनि सान्दुं गोसाथार. नै जोंनि न'खौ नायनो बायलाला नोलायदों. बायलाला बोसोरा नै थाबायलांगासिनो. जोंना आब'ना खायनाया नोगोर गोलावखाय नै आंबो हगारनायलै थाबायनो रोङाखै. हगाराबो जाथा जुथालै. फैद' बिब'आलाय बिब'आ ओइनो फैगोन. आं सिगाङाव थाङाखै. औ थाङासै दे दहाय जौ न'खौ खनलायदों. माबोरै शिब पुजायावनो मिन्थिया अरन मोनहा फैदों. आं फैयासैलै. मानवा हाय आंनि गोसोआ बाहां बिहां उरां फारां आयना हुइना मिनिरां जा बाजल बाजल बागड़म बागड़म मोसानो गोसो जादों गोसो जादों. नै सासेया सासे दंबावो. एकजन बि आहिसे थाबायदोथ' सले सले. नै फंबाया लाजिदोंनो आंखौ लाफानाङा होनलायबावो. थ' बिराद भिर जासिगोन दाहालागै. आयौ जों अबेसो थाबायलांगोन? अबे मोनसे थांगोन? थांजायाबो माबो बोरैबा नोंसो माखासे थांसै. थांगासिनो नै लोगोफोर जों दा थाबायगासिनो. बिराद सान्दुं जादों. ओइ आरो दा अबाव लाना गथ'खौ साननानै लाबोयोमोन. गासिबो हाइरड.
जों दा शिब फुजा जाग्राखौ मोनसिगोन नुहुरबाय ओइलाय र' देखायनि आं नोंथांमोननो ओइलाय नुहुरबाय शिब फिरफिलि दङ गुफुरखौ लाना फैलाय मोनसे खुलुमखांबाय एबार बैयाव दंबावो नै बिराद मानसिफोर दङ लोगोफोर नै जों दा फुजाखौ होखांनानै जिरायबाय दसे ओमफ्राय जि नाथुर नुथुरैसो खुलुमनो मोनबाय जि नारलाबायोरा मानसिफ्रा ओमफ्राय माखासेफ्रा बै फारसेथिंहाय दिरुं खानो थांदों नै बैथिं नैबेलाय ओमफ्राय जों खाहैयासै आरो बिसोर खाहैबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय था आरो लोगोसे लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो Pasta जानो नागिरदों जागोन संख्रि गोबाब जादोंलै गबो मोजांसो साजो आं गोदान सिरिदों बोरैबा स' लोगोफोर होना फैखांबाय जों दा नै मेथाइ थफ्लाखौ लायै फैबाय जा मनासो लाबोखाबाय नै जों दा थांफिनगासिनो न'आव उफ जि मेंबाय दै लोंनोसै नै दै थेंक इउ दंखलनिखौ लाबोलाय दंखला बबाव थांखो
बुरजा लोंबाय आरो खननिखौ नामावगौ आयदै अयथासार मेंबाय मेंदोंना मेङाखै मेंबाय गरम जोब्बाय मोखाङानो जाला थैसिगोनसो मेंनानै आंथ' थैखासिगोन आयदै दैखौ आरो लोंबावनोसै आं लोंग्रोनोसै दै लोंग्रोदो गांथारबायनो सिबाय बेबो जोंना नानिया दै होफैबाय नै जोंनो अननानै दिनै मा बाराय दै गोदौलाबायदो नै बेबो हाथारला नों गोदौलाबायबाय नांगौ नांला आंनोसो नांगौ नै खासिनि दङ बावदोंसो नोंनो खासिनि सनालिया अबे मोनसेयामोन आंनो हरबावदो दै लोंबावनोसै आं आरोबाव बुराखायनो फैसे आरो लोंबावनोसै नै लाबो खानोबा ओरै लाबो आगदाथिं हमथार मिथिबाय आखाइखौ आगदाथिं आंना गरम बोथोर फैलायबाय जालालाय गरमनाय जासिगोनलाय गरमबाय लामा ससेनिफ्राय खानायखौ खाबोलायबायसो